दायो खैराबारिनि सिङाव थानाय देवरापारा गामियाव दङ। गामिनि नैबे देवरापारा गामि आंजों लोगोसे बेरायफादों जोंनि बे आदा सासे नै गामिया बेनो पूरा साइलेंट जेबो गैखाया। चलो भाई चलो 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 आगे चलो orang abu Abou corona virus गिदिंनो गियाखै corona virus गिदिंनो गियाखै होनदों dia खाथ्रालै होनबा नोंना अरे जों सानैजों गामिखौ बेरायगासिनो दङ गामिनि हाल-सालफोरखौ नायदो माबायदि मानसिफोर ओंखारदों ओंखाराखै जों जेबो मास्कबो लानाय जायाखै बिनि थाखाय निमाहा बिबाय गामिखौ नायनो फैबाय माबायदि अबस्था दङ भाइरासनि थाखाय बायजोआव ओंखारलांनोबो हायाखै आरो बेनिखायनो जों गामिखौ एसे नायनो फैबाय गोबां साइलेन्ट जोंहा गारिबो नुनो मोनाखै ओमफ्राय गोबां साइलेन्ट आरो सिरि सिरि बाइक गंसे गंनै नुदों बेफोर लकेल मानसि आरो गामिनिल' मानसि बाहेरनि मानसि नुनो मोनाखै नै सासे आरो जोंना फेसबुकआव नायबानो खालि पुलिसफोरा मानसि बुनायल' बिनिखाय जों लामायाव नायनो फैदो बाइक सलिदोंना सलियाखै होननानै गैमाराव दख बाइकफोरबो जेबो गैया साइकेल गामिनि आन्था गंसे गंनै गथ'फोरा सलायदो गामिनि जों दायो गामियाव हाबनोसै गामिनि परिबेसफोरखौ नायनोसै जों माबायदि जों नै गामिनि मेन जायगा मोनफैबाय गामि गेजेर बयनिख्रुइबो गामि गेजेर मोनफैबाय रावखौबो नुनो मोनाखै नै बिसोरबो सिरि सिरि न'खरखौ नायनानै जों दायो गामि गेजेराव एसे हाबनोसै बेरायनोसै गामिनि सिनारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै गामि गेजेराव फैनानै नुफैबाय सासेबो मानसि नुनो मोनाखै जास्ट मानसिफ्रा नांगौ समावल' गामियाव ओंखारनायखौ जों नुनो मोन्दों ओमफ्राय ओरैनो जानला मोनला बेरायलाबायनायखौ जों नुनो मोनाखै नै जों दायो गामिनि बे देवरापारा गामिनि थानसालिखौ नोंथांमोननो दिन्थिगोन जाबाय जोंनि देवरापारा गामिनि बाथौ मन्दिर थानसालि बानायबाय थादों जास्ट दाखालि बयनिफ्राय रिपेयारिं खालामनो गोनांमोन बानायजोबनो नाथाय बन्द'नि थाखाय जों बानायनो हायासै दा बन्द'आ जोबनायनि उनावनो मन्दिरखौ बानायफिनगोन फैलायबाय गामिनि मोनसे LP स्कुलाव बिदि हाबलायनोसै
बेसाराफोरा गामि गिदिं गरम जों दा सर्टकाट होलांनोसै दुब्लिथिंनो आरो गोबाव जाबाय दुब्लियाव ओंखारैया बोरै नांदोंब्रा दुब्लि हाबलाया बिराद गोबाव जाबायमोन मोजां नांदों जोबथा खनाजों थांगासिनो दङ hey दासो जों दसे जिरायदोंमोन मेंसोबाय दा फुख्रियाव जों दायो बेरायगोन नोंथांमोनखौबो दिन्थिगोन नै थांसै ने नै जों मोनफैबाय सिथा फुख्रियाव जारिमिनारि मोनसे फुख्रि बियो सिथा फुख्रि नैबे हाखरा टटेल 22 बिगा दोङो हाया जोबोद गिदिर हाखर बियो आरो बेखौ माने गोदो राजाफोरा जावदो होनना खोनानो मोन्दों नै फाइनालि जोङो माबा खिथिबाय हाखर मोनफैबाय नैबे हाखर थारमाने नैबे मोनसे हाखरा गासै गोदोरानो नैबे फेथो जाना थाबाय बेखौ बुरखाङाखै आरो नैखौ बुरखांबाय दानियाव रायजोफोरा माने ना फिसियो जों दायो नै फेथोआव हाबनोसै इन्टारेस्टिं जागोन दै गोलियाबानो जाबाय पाम जायो फेथोआ जोंहा नै फुला बायदि ओइ जायो र' लिंटि मारिनांगौ लिंटि नै हाबबाय ओइ मायाव गानांगौलै मबाइलाल'सो गोलियाबानो जाबाय दैयाव बिराद फेथोलै गिनो ओंखारलायो गेजेराव हाबबाय गिनायबो नांदो हाबलांनो ओरैबायदि फेथो नै हादोना दाबायनो पाम जायो फुला बायदि नुनायावसो गोरलैलै गाखोना नायबासो मिथियो हाबालांनानै गिनो ओंखारो लामाथिं थागोन आं दा हा सिदा मा थिग खर थांनांगौ गाखोफेराखै ना आं हाबनो हालालै नङा हाबलां जानो गिदों आङो जिबौ सिबौ गैयाथ' हैद थांलालै नै बेखौ सोरबा फुख्रि होनना बुंगोन ना नै मोनसे हिस्ट'रिकेल फुख्रि सोरबाफोर बेरायनो लुबैदोंबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय हेलौ जोबोद गिदों जोंनिया हासेया पुरा फेथो बियो पाम बायदि थुला बायदि जायो आइडिया इखौ हमनो हायाखै चलो भाई चलो हाबलांगोन र' दे जाम्पिं जानानै जाम्प जाम्प हाबलाङा इयाव स' गाइस नोंथांमोनाबो फैयोबा नायना फैनो हागोन ट्राइ खालामफैनो हागोन नायफैनो हागोन गासैबो फेथो गोजा स' गाइस दिनै फेथोखौ बेराय सानैसो मानसि नुफैबाय जोङो बिथांमोना ना हमगासिनो बे सासेखौ गारना फैनाय जासिगोन ओहो हामबाय
नै बिथांमोना कर'ना भाइरासनि थाखाय बायजोआव ओंखारलाङाखै जोंहा गामिनि फेथौ फैनानै ना हमफैदों थांगासिनो खाथियाव नाथाय गोबां हाबजोब्बाय आथिङा थांनो हाया खाथियाव नोंथांमोनखौ देखायगोन खाथियाव थांनानै नैबे मोसौआवबो जोंहा हाबनानै गांसो जागासिनो सेल' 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 स' गाइस जोंनिया मोनफैबाय नै ना हमग्राफोरखौ फेथोखौ बिथांमोना बुरगासिनो दोङो फेथो बुरना ना हमदों आरो सासेखौ जोंहा गारना फैनाय जाबाय सिगाङाव नायनोसै बिसोरखौ बिथांमोनखौ नै बिथांमोना खासिजों फेथोखौ हागासिनो स' गाइस फंनैसो बुंहरदो ना मोनगोन ना मोना बायदि मा मा ना मोनगोन बायदि ओरैनो कल ना मोनगोन ना मोना मासे माने बोलि ना थ' फाइनेलि जोंनिया जोब्बाय जोंनि जार्निया जोब्बाय आरो जों नै फेथोनिफ्राय ओंखारबोबाय दा आथिं आखाइ सुनोसै आथिंफोरा एसे एसे मानदो फेथ' ओंखारनाया जोङो सोनानै बिदाय लानोसै नोंथांमोननिफ्राय स' नोंथांमोना अननानै जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा एसेब्लाबो लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना होदो थेंक इउ स' माच बाय बाय